आं जोंबा ब्रह्म समनि थान्दै रादाबा बयखौबो बरायबाय। दिनैनि साना बर'फोरनि मोनसे बावगार हायै सान एबा जारिमिन जानानै थासिगोन। मानोना बर'फोरा बेसेबा गोबावनिफ्राय जिउ आरो थै होनानै दाबिबोबाय थानाय जि दाबि बेयो दिनै बेलासिनि 1:30 रिंगायाव एनडिएफबि आरो भारत सरकार आरो आसाम सरकारनि 3 खनायारि सावरायनायनि गेजेरजों बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे गोरोबथाया जानानै थाङो। बे गोरोबथायाव एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारी, धीरेन बर', गबिन्द बसुमतारी बि सावरायग्रामोनहा थामथि खेबनि गोरोबथाजों बिटिआरखौ रादाय खालामो। मख'नो गोनांदि बे थामथि खेबनि गोरोबथायाव एबसुनि आफादगिरि प्रमद बर', बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी इउबिपिअनि आफादगिरि मिहिनीश्वर बसुमतारी बिथांमोनहाबो गोरोबथायाव मुंसाइ होयो। बे गोरोबथाखौ लानानै खुसिजों दिनै बर' हालामनि गासै रायजो राजाफोरा खुसिजों उसिफावनायखौ नुनो मोन्दों। जेरावबो जेरैबो रंजानायनि दोहौखौ नुनो मोन्दों। बर'फोरनि 50 बोसोरनिबो गोजाम बे दाबिया दिनैनि बे सानाव दिनै 27 जानुवारि बे समाव थामथि गोरोबथा बर'नि जिथु सोमावसारारि आफाद एनडिएफबि आरो आबसुजों जयै लोगो नांनानै बे गोरोबथाखौ खालामनाय जाबाय। दा बेवहाय नोंथांमोनहा माबायदि गोजोननाय मोन्दों? दा आंनिफ्राय आं बेखौनो होननो सानदों, जों बर' पिपुल फराम फर पिसन राइटनिफ्राय जोङो बुंनो सानदों। दा जिहेतु एनडिएफबिआ 33 बोसोर आन्दलन खालामनानै जि फिथाइखौ मोन्दों आरो बे फिथाइनि सायाव एनडिएफबिआ गोजोननाय मोन्दों। बिथांमोननि गोजोननायानो जोंनि गोजोननाय होननानै आं सानदों आरो लोगोसे बिथांमोननि जि एकर्ड खालामनानै लाबोगोन जों बेखौ वेलकाम खालायदों। बेहाय जोंहा सिभिल अर्गेनाइजेसन हिसाबै जोंहा जेबो साननांगौ गैया। बिथांमोननि जिथु 33 बोसोर आन्दलन खालामनाय जिथु अर्गेनाइजफोरानो जुदि बे सुक्तियाव गोजोननाय दङब्ला जोंबो बिथांमोनजोंनो गोजोननायखौ दङ होननानै जोंनिफ्राय जोङो मख'नाय जायो। बेखिनियानो। गावनि राव हारिमु सोदोमस्रिजों मोनसे गेरेमसा हिसाबै थांनानै थानो हागोन बादि आसा खालामनो हायो नामा? आं बेहाय बेखौनो होननो सानदों, जितु जोंहा थामथि एकर्डआव एनडिएफबिआ जितु एकर्ड खालामबाय, जोङो पिपल्स एन्ड एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि जानानै बे गोरोबथायाव निस्सय जोङो बर' हिसाबै थांना थानायनि अधिकारखौ मोनगोन आरो थांना थानायनि जिथु सेफटि रैखाथि बे रैखाथिखौ मोनगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। 1:30 भारत सरकार आरो एनडिएफबि एबसु जयै लोगो नांनानै थामथि बर' गोरोबथाखौ खालामनाय जाबाय। दा बे गोरोबथा खालामनायाव नोंथाङा सासे एनडिएफबिनि गोबाव सम सोमावसारबोनाय सासे सोद्रोमा हिसाबै माबायदि गोजोननाय मोन्दों? दायो भारत सरकारा जि आयेननि गेजेरजों थामथि एकर्ड जोंनि बर'नि समस्याखौ जोंखौ एकर्ड जे खालामदों, बे एकर्ड खालामनाया आं सानो आं आफादनि जानानै गासै जोंनि बर' माहारिनि गोरबो बिखानिफ्राय दुंबुद थैजों जों जोनोम जानानै जोङो दुंबुद बोहैबाय थानाय बर' बिमानि बिखानिफ्राय जों मेगननि मोदैजों बोहैबाय थानाय मोदैनि मेगना दिनै जों बोहैगाबाय होननानै आं मिजिंथिबाय आरो बेखौ फुरा आखा खालामनानै आंनि जोंनि बे बर' समस्या जों जोबथा बेनि जोंनि एकर्ड जाहैबाय होननानै आंखौ आसा खालामनानै दिनैफ्राय आं बेखौ बुंनो हायो। आरो बे बर' बिमानि जि मेगननि मोदै बोहैबाय थानाय, बे बोहैबाय थानाया दिनैनिफ्राय बोहैगाबाय होननानै आं फोथायनाय दङ। बे आं आफाद जानानै आं बेखिनिखौ बुंनानै गासै बर' माहारिसिम गोजोन्थों। थेंक इउ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।